सरलपारायाव पिकनिक स्पटआव मानि दाङाबाजि नङा होमबा? जोंना सानसे समाव मिस्टार रनजित बसुमतारिया पिकनिक स्पटखौ एसे बन्द' खालामदोंमोन। दा आरो अपेन जाखांनानै आरोबाव मानिबा थुक थाक सम बिदिनो बायदि रोखोमनि दावराव दावसि जानायखौ खोनानो मोनो। खोनासंनानै लानि मोनसे स्टेटमेन्ट बा मोनसे खौरां बिजोङाव जों नुनो मोनदों। दा थांनाय हरावहाय जानाय जाथाया ओरैबायदि जाहैबाय, जोङो बे लकेलनि हिसाबै जोङो बाहाय माने गरम बोथोर हिसाबै बेरायनो फैदोंमोन। बेरायनो फैनायाव जोङो बिदिनो मोनसे हटेलाव जोङो बिदा फंबाय जोङो टाइम पास ओरैनो जिरायनानै दंमोन। जिरायै जोङो हरनि 11ता जाबायमोन। बे 11ता समावहाय बबेनिफ्राय सेंग्रा आरो सिख्ला फैखो जों बेखौथ' बबेनि मोनथियाखिसै डिटेल्स। ओमफ्राय बे समावहाय जोङो बुंदों बे सिख्लाफ्रा बा सेंग्राफ्रा बबेनिफ्राय फैखो जोङो एसे बिसोरनाव सोंनांगोन। हाबा जादोंना जायाखै, बिसोर अरिजिनेल हिनजाव नंगौना नङा, जों बिसोरनाव स्टेटमेन्ट लाबाय थादोंमोन। ओमफ्राय बे समावहाय हटेलदारा जोंखौ रागा जोंदों। मानि थाखाय रागा जोंदों होनोबा बियो बुंबाय बिसोरखौ माने दोननांगौ बेफोरबायदि बुंबाय थादों। ओमफ्राय आङो होनदों बिसोरो सेंग्रा सिख्लाया बेवहाय गेटआवहाय एन्ट्रि खालामना फैदोंना फैयाखै, बिसोरनावबो जों स्टेटमेन्ट लादों। ओमफ्राय बे सेंग्रा सिख्लाया होनबाय जोङो गेटआवहाय एन्ट्रि खालामना फैखाबाय, बेफोरबायदि जादों। ओमफ्राय बे हटेलदारा आदसा नंगौना नङा होननानै बियो बै गेटआव थाग्राफोरखौ लिंहरदों। लिंहरनानै बे गेटआव थाग्राया फैबाय। दाना बे गेटआव थाग्राया बुंफैबाय नोंसोर मानो बिदि बुंनो मोननांगौ, आं बे गेटआवनो थाग्रा, आं बे गेटनिनो गेटमेन, आंनि अनगायै नोंसोर मानो बुंनो नांगौ, नोंस्रा बाहाय बुंनो सक गैया होननानै बे बुंबाय थानायाव जोङो एसे थरख' बिथरख' जाबोदों, एसे नाजिर बाजिर जादों। ओमफ्राय समाधान जाबायमोन दसेनि उनाव। ओमफ्राय जोङो मोनसे सिभिलावनो जिरायनानै बिदिनो साहा पानि लोंलायदों। लोंलायफिननायनि उनावहाय नैबे बिदाया बाहेरायाव थांदोंमोन। बेबो खिथु थांफानानै बेखौहाय बे गुस्थियावहाय सोबानानै फैदों। बेखौथ' आं मिथियाखिसै। माने बियो सोबा जानाय लोगो लोगो गामियाव खारलांदों। गामियाव खारलांनानै बियो गामिनि मानसिनो खोन्थाहैदों। ओमफ्राय बे गामिनि मानसिया आंनाव फन हरदों, माथो बियो ओरैबादि जादोंनो होननानै। ओमफ्राय आंबो आसरित मोनबाय, आंनोबो खिन्थालाङाखिसै, आंथ' मोनथिया होननानै आं बे बुग्रानि मानसिनो बे फनखौ होदों। बे सासे मानसिनो होबाय आं। ओमफ्राय बियो बेजों रायज्लायबाय। ओमफ्राय बियो बुंबाय आं बेनिनो गेटआव थाग्रा इनसार्ज, फै आंखौ मा खालामनो हायो होननानै बियो थरख' बिथरख' जाबाय। ओमफ्राय बे गामिनि मानसिफ्रा फैनानै बियो बाहायनो दंमोन, बे मोनसे हटेलावनो दंमोन। ओमफ्राय बेखौ एसे गोसायैनो पानिसमेन्ट होनाय जादों। बेखौ मानि पानिसमेन्ट होनाय जादों होनोब्ला बै सिख्लाखौ दोननायनि थाखाय बियो पानिसमेन्ट मोननांगौ जाबाय आरो। मानो होनोबा जोङो होनदोंमोन बेखौहाय नंगौना नङा मोजाङै स्टेटमेन्ट लानांगौ। असे गावनि हिनजाव असेब्लाथ' बे हरनि 11ता समावहाय बे जायगायाव थाफैनांगौ बेहा खुनु गोनांथि गैयामोन। बैसोआथ' जाहैबाय 11 बा 10 बोसोरनि उन्दैसो नालाय गाहायथार। ओमफ्राय बिसोरो बेफोरबादिनो बैसोनि मानसि। दा बेखौ बुंनायावनो दुखु मोनलायनाय जानानै बिदिनो बुलायनाय जादों आरोखि। बुलायनाय दा बिदिनो नै दिनैहाय बे पुलिसनि खोथासिम थांदोंमोन। दा मारै जायो हामबायसै। जोङो दादा भाइ माखासे हटेल मालिकजों थानानै माने एसे जानाय बा साहा लोंनाय खालामदोंमोन आरो। बेयावहाय हरनि 11ता समाव सासे उन्दै सिख्ला आरो सासे सेंग्रासा बिथांमोना फैदों। बिथांमोना फैनाय हिसाबै बैसोखौ नायनानै आङो सानबाय, माने एसेबां गिदिरनि बैसोनि मानसि नङिखाय सोंनाय जादों आरो आंबो लकेलिटि हिसाबै। जोंथ' लकेलिटि नालाय जोङो बे जायगायावहाय गिदिङो, थाबायो, मालाबा जायोबो लोङोबो, दादा भाइ जोङो बेरायो। बे हिसाबाव आङो एसे सोंज्रोमनाय जादों आरो
बे सोंनायाव बिथांमोना बैसोनि नङा नोंसोरो हौवा हिन्जाव नामा खिन्थु बिसोरो औ होनबाय ओमफ्राय जोङो सोंबाय डकुमेन्टस दं नामा दा डकुमेन्टखौथ' होनो हाया गेटआव एन्ट्रि खालामबाय होनबाय ओमफ्राय बे हटेलदारनि गेजेराव हटेला बिदि सोंनायनि आंखौ रागा जोंखांबाय नों मानो बिदि सोंबाय थायोब्रा हो नोंनि थाखायनो आंना 1000 नस्थ' जाबाय आरो 1000 नस्थ' जानायखौलाय मानो जोंनि बर' हारिया दिनै बेफोरबायदियाव गोबां हमजायो बुजायो आरो बयबो जोंनि आनसलिक बा आबसु बा जोंनि इउनाइटेड फार्मफ्रा बेफोरखौ नागिरदों लाबोदों हमदों खिन्थु दिनै बेखौ बुजियालासिनो 1000खौसो बियो बुजिबाय बिनि थाखायनो आङो बुंबाय नों बिदि बुंनो नाङाब्रा होननानै नोङो एसे खोथाफोरखौ सारिजालि खालाम गावनिनो हारि बिदा फंबाय बिब' बिनानाव गाज्रियाव माब्लाबाबो दाखोलै खिन्थु बे समावनो बियो गेटआव थाग्रा सासे दङ बिथांखौ लिंहरबाय बिथाङा फैनानै आंखौ बुंबाय आरो नों बेबायदि सोंग्रा सोर आंनो गेटआव थांनानै बेफोरखौ सोङाखै आंनो गेटनि राजा आरो बहुद खोथा बुंबाय बियो आङो बुंजोबनो थांला बेसनि बायदिसिनानि जोंथ' लकेलिटि जों पाब्लिक खिन्थु जोङो गावखौ इन्डियाबिबो बुङा खिन्थु इन्डियाबिनि खोथा गावसो बुंदों जोङो दिनै दाउ दाननानै जायो बेवहाय माखासे समावहाय टाइम पास खालामफैयो खिन्थु 11था समावहायसो बिसोरो असे हिनजाव हौवामोनब्ला गावनि न'आव मानो इन्जय खालामाखै बेयाव फैनानै मानो इन्जय खालामखो आरो बेखौ बे गेटनि मानसिफोरा मानो हगारनांगौ उनाव बुंबाय हमना लाखि हरनि सम मैदेर दावदेर दङ लामा गोजान थांनो होनो नाङा आङो बुंबावदों नोंसोरो बेयाव जायगा मोनथाराब्ला आंनावनो थो आरो हौवा हिन्जाव उन्दुनो मोननाय नङा आलादा उन्दु गाबोन नोंसोर जायो लोङै थां खिन्थु बे खेथ्रआवनो बे गेटआव थाग्राया आङो हासुनो ओंखारबाय नालाय पेसाब खालामनो थांनायाव उनजों एटेक खालामबाय आरो खिन्थु जेब्लानाखि एटेक खालामजायो होमब्ला सानबाय आं बिसोरो माबा मोनसे पलिसि लाबाय आंबोथ' राहा लानांगोन आङो न'आव थांबाय थांनानै आङो रावनोबो खोन्थायाखै बिसोरनोबो खोन्थायाखै आङो फंबायफोरनोबो खिन्थु आंनि गुसुथिनिफ्राय थै गनायखाय फंबायफ्रा बुंबाय नों मा जादों नों खुग्लुबबोदों नामा आंथ' खुग्लुबाखै आरो खुग्लुबनायनि बुस्थुबो नङा जेरै थांबाय उनावहाय आंनि फंबायजों कलआव मा जालायखो हो दादागिरि नों सोर दम दंब्ला फै बेफोरबायदि बुंनायावहाय माने जोङो गामिनि मानसिफ्रा फैनानै एसे बाथ्रा दान्थेलायनाय जानानै सतर्क होफैदों आरो आंनि बुंनांगौआ बेनो